दुलाराय बर' फरायसा आफादखौ नोंथांमोना बे सोंथिखौ सों दे दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबै थांखियानो जाहैबाय हाखौ रैखाथि होनाय थांनाय बाराव जेला UPPL सरकारा मानाव गेदेर प्रमोद बर' सारा हानि इसु आदानिनो गथायबाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जाय आफादा हा रैखा होनो थाखाय हारि आरो हाखौ रैखा होनो थाखाय जोनोम जानाय नाथाय बिथांमोना फंसेबो बाथ्रा बुङासै 18 CWC जोंनि सेंट्रेल युथ BPF नि दिनै जोङो दाउदारायाव 10टा जिल्ला जोंनि पलिटिकल डिस्ट्रिक्टनि 10टा पलिटिकल जिल्ला जि कमिटि दङ जोंनि लाइमोन BPF बिथांमोना बाव बाहागो लाफैदों आरो जों 10टा जिल्ला जोंनि जि युथ BPF कमिटि दङ बिथांमोननिफ्रायबो जोङो रिपर्टखौ लादों आरो जोंनि जिल्ला कमिटिफोर रिपर्ट होनाय बादिब्ला जोङो 40टायावबो जोंहा बिराद मोजाङै आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फिन खनसेबाव शिफ्ट खालामनांगौनि सार्थआव आरो BPF खौ पावाराव लाबोनांगौनि सार्थआव BTC खौ गोजोन एस्टाब्लिश खालामनांगौनि सार्थआव आरो BTC आव कारापसन फ्रि गभर्नमेन्ट दानांगौनि सार्थआव आरो BTC खौ सेफ खालामनांगौनि सार्थआव 6 सिडुलखौ बासायनांगौनि सार्थआव BTC नि बाहेरानि कन्ट्रेक्टरफ्रा इलिगेलि खामानि मोनदों बिथांमोनखौ जोङो जाहाथे पुनर होखार हरफिननांगौनि सार्थआव दिनै युथ BPF आ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साराबाव चिफ गेस्ट हिसाबै बाहागो लाफैदों जोंनि 18 CWC सिटिंआव आरो बिथाङा जोंनो एडभाइस होदों आरो बाव जोङो युथ BPF हिसाबै दिनैनिफ्राय समायखिरा लानानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ शिफ्ट खालामफिननांगौनि थाखाय आरो BPF खौ फिन पावाराव लाबोनांगौनि सार्थआव जोंनि युथ BPF आ सान हर जों खामानि मावगोन उइदाउट कमप्रमाइज मुडाव जों खामानि मावगोन आरो जोंहा आत्मविश्वास दङ 10टा जिल्लानि जोंनि युथ BPF आ रिपर्ट होनाय बादिब्ला जोङो BPF आ आरामसे पावाराव फैखाबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा शिफ्ट जाफिनखाबाय जिथु 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै होननानै बुंदों BPF खौ नोङो BTC आव थां BTC नि जिखुनु जाया लामा दङब्ला बे लामाखौ BPF आ खालामनाय BTC नि जिखुनु जाया दालां दङब्ला बेखौ BPF आ बानायनाय BTC आव गसंनानै नाय गोजौ गोजौ बिल्डिं बेखौबो BPF आ बानायनाय BTC आव बेसेबां साख्रि मावो बेखौ BPF सरकारा होनाय दिनै BTC खौ जा नुदों बे सब BPF नि दिनावनो खामानि मावजोबनाय दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 15 बोसोराव 9टा बड'लेण्ड गेस्ट हाउस भारतनि गुबुन गुबुन जौगानाय नोगोराव लुहैदों बे 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमोद बर'आ गंसेबो मानो लुनो हायासै नङा होमबा ओंखायनो दिनै रायजो राजाया प्रमोद बर'नि मिसा प्रतिश्रुतियाव गैला BTC नि मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोना BPF नो भट होनो थाखाय फिन खनसेबाव साखा फारा जाफिनखाबाय थांनाय बावैसो सिगां जे राकेश ब्रह्मा बिथाङा बुंदों दि बे समाव हाग्रामा गैला हाग्रामाया जौ लोंनानै बबा थायो जेखौ रावबो मिथिया पाब्लिकआबो बिथांमोनखौ सिनायला आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जे हाग्रामाया मोनसेबा मोननैल' देरहागोन बेनि बाराबो देरा हाग्रामाया गैला होनना फोरमायबाय थादों बे समाव नोंथाङा मा बुंनो सानो BTC नि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा UPPL निनो लिडार नङा होमबा बिथांमोनहा मा बुंदों बिथाङा बुंदों BPF आ बिराद स्ट्रं होननानै नङा होमबा दा ओंखायनो UPPL नि लिडारफ्रा राकेश ब्रह्मखौ लानानै बिथांमोना लाजिनाय मोनदों बिथांनि कमेन्टखौ बिथांमोना खोनासङा दिनै UPPL आनो राकेशखौ रिजेक्ट खालामदोंब्ला जों BPF आरो BTC नि रायजो राजाया राकेश बादिनि खोथाखौ मानो जों खोनासंनांगौ जोंनि BPF आ स्ट्रं थांनाय MP इलेक्शननि भट पेटार्नखौ नायोब्लाबो BPF आ हारसिङैनो पावाराव फैफिनगोन जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा हारसिं बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंदों नाथाय जोंनि अपोजिशन UPPL नि मानाव गेदेर प्रेसिडेन्ट BTR नि चिफ प्रमोद बर' सारा दिनैसिमबो क्लियार खालामाखै बिथांमोना BTC आव हारसिङै इलेक्शन गेलेगोन ना गुबुनजों गेलेगोन बिथांमोना बेखौ मानो क्लियार खालामनो हायाखै मानोना सिङाव माबा मोनसे दङ जिहेतु कास्टम बसुमतारी बिथांखौ बुंबाय थादों बिथाङा BTC नङा गलाघाटनिसो होननानै मा फोरमायगोन जिहेतु आं जेब्ला भट होगोन बिथांमोना फैब्लानो जाबाय थांनाय बारावबो MP इलेक्शननि भट होखांनायनि उनाव आं सावगारि आपल'ड खालामदों ओंखायनो जाय बिथांमोना इउजलेस आरो बेसलेस खोथा होनो बिथांमोननियाव आं फिननांगौ होनांगौ होननानै आं साना BTC नि लाइमोनफ्रा सेंग्राफ्रा साख्रि मोनाखै बिनि सायावसो जोङो खोथा सानो BTC नि जार्नालिस्टफोरनो प्रमोद बर' सारा 10 कोटी हेज ए जार्नालिस्ट वेलफेयार फान्ड होनायनि खोथा दंमोन BTC नि जार्नालिस्टफ्रा 10 कोटीखौ मोनाखै भेन्सारि स्कुला दिनैसिमबो सरकारि जायासै
बेबादि जेंनानि सायावसो जों बिपिएफआ सानफ्रामबो नांथाबबाय थायो बिथांमोननि इउसलेस आरो बेसलेसनि खोथाखौ फिन होनांगौ होननानै आं मालाबाबो साना जिहेतु नोंथांमोना पावाराव फैयोबा रायजोफोरनि मा खामानि मावगोन नामा जोङो माखासे डेभेलपमेन्ट खामानिया सोलिगोन नाथाय मोनबा खामानिखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गेरेन्टि होदों एक नाम्बार हा पाट्टा बे बिटिसि ओनसोलाव माखासे रायजो राजाया हा पाट्टा मोनाखै हा पाट्टा होगोन 2 नाम्बाराव सेंग्रा सिख्लाखौ मानसि खालामनांगौनि सार्थआव लेखा गोरों आरो लेखा रोङै जाय लाइमोन बिथांमोनखौ मानसि खालामनांगौनि सार्थआव बिपिएफआ 100 कौटि फान्ड लाबोगोन आरो 2 नम्बर 3 नम्बर जाय बिथांमोनहा दैलि लेबार हाजिरा मावो खामला मावो मैगं फानो बिथांमोना आइबिएसनि नामाव बोसोराव 50 कौटि लाबोनो होनदों आरो बेनिफ्राय उइमेन इम्पावारमेन्ट बिमा माहारिखौ राफोद खालामनो थाखाय आइजोफोरखौ राफोद खालामनो थाखाय बोसोराव 40 कौटि सेल्फ हेल्प ग्रुप बिमा माहारिखौ होननानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बोसोराव 40 कौटि लाबोनो नागिरदों बेनिफ्राय लास्टआव जाय बिथांमोना सिनियर सिटिजेन जाय बिथांमोना भिडु पेन्सन मोनबाय आरो हेन्डिकेप बिथांमोननो सिनियर सिटिजेन काम हेन्डिकेप बिथांमोननो बोसोराव 10 कौटि जोङो बिपिएफआ लाबोनो नागिरदों ओंखायनो बे मोनबा गेरेन्टि हा पाट्टा लाइमोनफोरनो 100 कौटि खामला मावग्राफोरनो 50 कौटि बिमा माहारिनो 40 कौटि आरो सिनियर सिटिजेन आरो हेन्डिकेपनो 10 कौटि बे मोनबा गेरेन्टिखौ लानानै आरो हाग्रामा महिलारि सारनि सानस्रि आरो सान्थौखौ लानानै जों बिपिएफफ्रा गामि गामि हाबगोन आरो जोंहा फोथायनाय दं रायजो राजाया जोंखौ अनसायगोन जिहेतु पर्बत जिल्लायाव थार्मेल पावार बानायनो नागिरनाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ नोंथांमोना बे सोंथिखौ सों दे दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबै थांखियानो जाहैबाय हाखौ रैखाथि होनाय थांनाय बाराव जेला इउपिपिएल सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' सारा हानि इस्यु आदानिनो गथायबाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जाय आफादा हा रैखा होनो थाखाय हारि आरो हाखौ रैखा होनो थाखाय जोनोम जानाय नाथाय बिथांमोना फंसेबो बाथ्रा बुङासै बेनि रायजो राजाजों सावरायहैयासै बे बाथ्राखौ नोंथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' सारनाव सोंनो नांगौ जों दुखु मोनदों माहारियारि आफादा दिनै माहारियारियाव गैला माहारिनि अलखद समाव माहारियारि आफादा दिनै बाथ्रा बुङाखै माहारियारि आफादफोरा दिनै बयस होआखै बेयाव जोङो हारि हिसाबै बाव लाजिनांथाव आरो दुखुनांथाव